Hello, लोगोफोर good evening बयनिसिमबो जोङो दा नै माने बेरायहैनो थांनो नागिरदों आरोना बेखौनो नोंथांमोनजों एसे शेयार खालामनोसैलाय नोंथांमोना भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा नायलांबाय थादो आरोना जा हायो एसे नोंथांमोन शेयार खालामनोसैलाय दिनै एसे इन्टारेस्टनो ओमफ्राय नायलांबाय थादो होमबा ना थांनोसै लोगोफोर ओमफ्राय नै बोरैबा नुथारदों आंखौ माबा बेजों बेरा समायानो आखाइ लेथ्रानो ओमफ्राय Bijam थाङो bintol लोगो kada. मा होनदों Bintol kada. ai फालिजों थांनो माथो Bijam. बाय बाय सान्दुङा नै उल्था आरोना एसे पार्टि खालामनो फैलायबाय आरोना लोगोफोर पार्टि ओमफ्राय एसे नोंथांमोन देखायनोसै आरोना जायगाखौ ओमफ्राय नोंथांमोना नायबानो जाबाय आरोना आङो दा ओरै जिङाव फैदों आरोना नोंथांमोन एसे देखायनो थाखायनो ओमफ्राय दैया खुरजोब्बाय आरोना नै सिगां लामासोमोन बैयो माबा माथावरि गोजासोमोन नै बेफोर गासिबो माथावरि गोजामोन आरो उन्दैनिफ्रायनो बारनो मोन्दों ओमफ्राय नै गासिबो बैजोंसोमोन आरो बेयो हाग्रासोमोन ओमफ्राय खुरजोब्बाय नै गैला माथावरिसोमोन आरो ओमफ्राय नै बरिया सारनाबो बेलासि नालाय कालारफुल आरो ओमफ्राय नै दैयाव देखायबा एसे नोंथांमोननो माने बेयाव फैदों नालाय एसे माबा खालामफैदों एसे इन्जय खालामफैदों एसे लोगोफोर फैगासिनो दङ नेगासिनो दं आरोना ओमफ्राय दाबो फैथ'वाखै स' बेनो आरोना दिनैना नै ओमफ्राय सोर दङ दा देखायगोन आरोना नोंथांमोना सोर लोगोफोर दङ ओमफ्राय नायलांबाय थादो होमबा ना भिडिअखौ सिगांनि लामाजों मा खानाय होनो बेखौ मा लुक होनो मुलेक स्टाइल मुलेक ओमफ्राय नै ब्लग नङा हेलौ गुड मर्निं दा आंखौ लिपस्टिक फुनदों होनगोनलाय रे आङो माबा जादों आरोना लिप बाम फुनदों आंना गुस्थिया गावबाय थायोना बेखायनो लिप बामा माखासे एसे कालार थायोना बे आरोना दा लिपस्टिक फुनगोन होनदोंलाय ओमफ्राय लोगोफोर आं मोजां मोनोबा नायलांबाय नैबेखौहाय इगनर खालामदो नैबे लिपस्टिक फुनाखै आङो आङो लिप बाम फुनदों लिप बामा माखासे कालार थायोना रेड कालार थायोना ओमफ्राय मबाइलाव गोजासि नुयो आरो दानो सोरबा नुगोन ओमफ्राय स' नोंथांमोन चेक खालामबाय थानोसै जोंनाव सोरबा फैदों हायबो होनला Hi, how are you? I'm fine Nào नाहरदो दे सानैबो मा ना लाजिखो दे साउन्ड फैलायबावलाय दे नाहरदो माथो जाखो बिसोर सानैया नोगोद मोसायो आरोना ओमफ्राय जोंनाव फैदों एसे डायलग हरलाय Dalam hal Primi nama. Primi nama. Fading nalah. Haji. Primi jimino. Biथाङा जिरि होनायखौ बानायगोन ओमफ्राय नै दा दैयाव दङ आरोना नै लोगोफोर आंथ' बानायखांबाय आंनिखौ बानायखांबाय ओमफ्राय नोंथांमोना सापर्ट खालामबाय थाबानो जाबाय आरोना बेबायदिनो ओमफ्राय आंना ब्लाउसआ जिलायलायदों आरोना मोसायै ओमफ्राय नै आंखौ माबायदि नुदों बोरैबा नुदों ना मोजां नुदों दा Hey, go Sunda.
एसे जाबाय जाबाय दा इयो